लोगोफोर नोंथांमोन दिनै जोबोर गोबावनि उनाव भिडिअ लाबोदों नोंथांमोन मोजाङै भिडिअखौनो लाबोनो हायाखैमोन आरो दिनै नोंथांमोन भिडिअ लाबोदों नोंथांमोना जानो हागौ सानदों मानो भिडिअ लाबोथाराखै लाबोनो हायैनि गोबां जादों माने बिजि नन स्टप बिजि बिनिखायनो ना स्टाडि खालामनो मोनदों ना निउस नायनो मोनदों ना बबेबा कन्टेन्टखौ नुनायनि उनावबो बेखौ पाब्लिश खालामनो सम मोनदों एडिट खालामनो ना सम मोनदों बेबायदि जादों आरो स' नोंथांमोना दिनै भिडिअ लाबोदों बे भिडिअआ बबेखानि मोटिवेशन टाइपबो मरेल टाइपबो आरो पलिटिकल टाइपबो राजनीतिजों लोब्बा थानायबो आरो बर' हारिजों लोब्बा थानायबो आं दिनै माखासे जेंनाफोरखौ नुनो मोनदों बे साननैसोआव माने मोनसे गोसोआव फिल फैदों बे आंनि जि इमेजिनेशन ना मा होनगोन बेखौ मोनसे आइडिया सानखांथि माने गोसोआव मोनसे सानखांथि फैदों बेवहाय बेसेबां कारेक्ट बेखौ आं बुंनो हाया गोरोन्थिबो जानो हागौ आंनि सानखांथिया नाथाय आं नुनो मोनदों जोंनि नेता दैदेनगिरिफोरखौबो आं माखासे बेबायदि बुंनायखौ नुनो मोनदों स' बिथांमोननि बुंनायनिफ्राय माखासे आइडियाखौ आं मोनदों आरो स' बावैसो आङो माखासे गेदेमाफोरनि माखासे बबेबा गुबुन डिस्ट्रिक्टआव गुबुन आन्चलिकआव गुबुन जायगायाव प्रेस मिडिया होनाय गासैबो एनडिएफबिखौनो बुं बिपिएफखौनो बुं हाग्रामा महिलाखौनो प्रमदखौनो बुं एबसुनि दैदेनगिरिफोरखौनो बुं बर' साहित्य सभानिखौनो बुं बाथौ गौथुमनिखौनो बुं बबेबा गुबुन आफाद आरो जायफोरा हारि माहारिनि जौगानायजों अरायबो रिलेटेड बै सुबुंफोरनि माखासे भाषणनिफ्राय मोननैसो आइडियाखौ आं नुनो मोनदों आरो नुनो मोनदों बबेबा जायगायाव जेब्ला सोरबा नेताया थाङोबा बै जायगायाव जेब्ला मिटिंनि मानसिफोरनि अनजिमाखौ नुयो अब्लानो गोसोआव मोनसे लाजिखांनाय फैनायखौ आं मोनदों आरो बिनि सिगांनो नोंथांमोन आं माखासे बाथ्रा बुंगोन आं मोननैसो जेंना नुदों गोदान जेंना बे जेंनाफोरखौ नोंथांमोना मोनसे बाथ्रा खिन्थागोन बेवहाय आं जायफोर जेंना लिरदों ना बेनिख्रुइबो इसिङा बिराद खादारनाक जानो हागौ नाथाय बेवहाय आं साज्रांसो लादों आरो आं अरायबो मा खालामो आंनि भिडिअनि कन्टेन्टआव आङो बबेबा इस्युखौ माने हिन्सखौसो होयो आरो बिनि इसिङालागै थांखाया आं माने बिनि इसिंखौ आं बुंखाया स' नोंथांमोन आं बेवहाय जाय नाम लादों एबसु जेनेरेलि बेवहाय एबसुनि नाम लादों आङो बिटिआरनि नाम लादों आरो बेबायदिनो 25निफ्राय 30 लाख बर' पपुलेसन दं होनना बुङो जोंनि आसामाव बा बिनिख्रुइ बांसिन जानो हागौ माखासे कनभार्ट जानानै टाइटेलाबो सोलायबाय खायसेया बेबायदि जानानै माने खमायना दङ आरो बेयाव 30 लाखसोखौ बुंनो हायो आरो जुदि गासै नर्थ इस्टनि बाथ्रा बुङोबा जुदि नेपालनिफ्राय बांलादेश गासैखौबो जुदि लाजोबनानै जुदि बुङोबा जानो हागौ 50-70 लाखसो जानो हागौ आरो बर' सुबुंफोरा जुदि गासैबो कनभार्ट जानायखौ जुदि हमजोबोबा नाथाय दा बर्थमानाव जोंनि नेता बिथांमोना बुंबाय थायो 25निफ्राय 30 लाख दं बा 20निफ्राय 30 लाखनि गेजेराव थागोन बेबायदि बुङो नाथाय सरकारनि मथेबा बियो 14निफ्राय 15 लाख 16 लाख बेबायदि जानो हागौ आरो बे जाबाय सरकारनि हिसाब नाथाय जोंनि माहारियारि आफादफोरनि बादिबा 25निफ्राय 30 लाख बेबायदि जानो हागौ आरो बे एक्जेक्ट भेलु नङा दा बाथ्राया जाहैबाय मा गोदान जेंना नुनो मोनदों आथिखालाव मोनसे गोदान जेंना नुनो मोनदों एबसु आरो गुबुन संगठनफोरखौ नायनो बानाय बेबायदि मोनसे गोदान माखासे मानसिफोरनि गोसोआव क्रिएट जादों आरो गोदोनि समावबो गोबां पलिटिक्स जादोंमोन नाथाय बै एबसुखौ एसेबां नायनो बानाय पाब्लिक जोनोम जायाखैमोन आरो न' डाउट एबसुनि हेंथायै माखासे आफाद जोनोम जादों बेफोरनि बाथ्राया जुदा नाथाय बिनि अनजिमाया खममोन नाथाय आथिखालाव एबसुखौ नायनो बानायनि अनजिमाया एसे बांसिननाय बायदि मोनदों आरो मा जानो थाखाय बेबायदि जादों बेखौथ' आं मिथिया नाथाय आं मोनसे ओरैबायदि सानखांदों मा जोंनि मानसिफोरा पलिटिकेल लिडारफोरनि जायफोरा एबसुनि हेंथायै बाथ्रा बुङो बिथांमोननि बाथ्राखौ बांद्राय गोरबोआव सोनानै लाबाय नामा बेबायदि नांदों दै आरो ओरैबो दं माखासे सुबुंफोरा माने एबसुनि हेंथायै बाथ्रा बुङो एबसुनि गोरोन्थिनि बाथ्रा बुङो नाथाय बिथांमोना गावखौ बुंना लायो एबसुखौ मोजां मोनो एबसुखौ नायनो बाया नाथाय एबसुनि खामानिखौसो जों बुंदों बेबायदिबो बुङो आरो दा बाथ्राया जाहैबाय एबसुखौ नायनो बादों ना एबसुनि खामानिखौ नायनो बादों बे बाथ्राया आरो स' बै बाथ्राफोरा ओरैबायदि माने डाइरेक्ट दिन्थियो आरो आथिखालाव माने बे एबसुखौ नायनो बायोबा हारिनि माबाफोर खहा जागोन नामा बेफोरखौ गोदोनि समाव सानोमोन आरो मानसिफोरा माखासे सिगांबो एबसुनि खामानि मावनायखौ खायसे सुबुङा गाज्रि मोनोमोन मोनफा मोननै बबेबा गोरोन्थि दिहुनोमोन आरो नाथाय बेबायदि फोरमायामोन आरो आथिखालाव जाय मानसिफोरा बेनि सोमोन्दै नलेज गैया बिसोरबो माने बिराद नायनो बायो आरो हावावनो नायनो बायो आरो आं बेखौसो बुंदो जायफोरा कारन दोङो एबसुखौ नायनो बानायनि बिसोरनि बाथ्रायाथ' जुदा बिसोरनि इस्युआ जुदा नाथाय जायफोरा जेबानो मिथिया बिबो नायनो बानाय बिबो गाज्रि मोननाय बेबायदिखौ जों नुनो मोनदों आरो
बबेखानि गुबुन संगठनफोरखौ दाबो एसेबां नायनो बानाय जायाखै आरो स' मानो बेबायदि जादों बेखौ नोंथांमोना बिजिर आरो जोंनि गासैबो बर' सुबुङा बर' समाजा बेखौ नायबिजिरनायनि सम जाबाय लोगोफोर नोंथांमोना सानदों नामा जे एबसु बिएसएस बायदि संगठन बैफोरखौ बै संगठनफोरखौ बर' हारिया गोनांथि गैलिया बेखौ फोजोबनायनि सम जाबाय बिराद दावगाबाय बर'फ्रा बेबायदि सानदों नामा नाथाय आं बुंगोन जोङो जागायजेनदोसो जोंनो दाबो नांगौ बै संगठनखौ नोंथांमोना साननोबा जै पलिटिकेल पार्टिफोरनि बाथ्राखौ नोंथांमोना सानबाय थादो इउपिपिएल पिपिएफ बै पार्टिफोरा बर' हारिखौ बासायनानै लाखिगोन न' लोगोफोर राजनितिया दिनैसिम बुहुमाव मोनबो हारिखौ फोथांनानै लाखिनो हाफेराखै राजनितिया थेर बेथेर जाना जोबस्रांलांदों बहुत हाजार बोसोरनि जारिमिनखौ नाय दिनै मा तारिख दिनैनि बे तारिखआव जोंनि प्राइम मिनिस्टार बिथाङा मा दिन फालिनो होदोंमोन बालबीर बेबायदि माबा मोनसे दिबस फाथिनो होदों ना फरायसालि औरंगजेबनि काहिनी दं बेवहाय औरंगजेबा माबायदि डेस्ट्रय खालामदोंमोन जोंनि इन्डियानि हिन्दुफोरखौ माबायदि कनभार्ट खालामदोंमोन बेफोर हिस्ट्रिखौ बुंनानै आरो बेवहाय कन्ट्रोभार्सि क्रिएट खालामनो साना हिस्टरिकेल जाथायफोरा बिराद गिलु बालु स' दिनैनि थासारियाव जोंनो दाबो बेखौ नांगोन आं दिनै नोंथांमोननो बुंनो नागिरनाया जाहैबाय संगठनाव सोरबा लिडारा गोरोन्थि मावनो हागौ बिनि ओंथिया बे नङा जे बिखौ बार मेडियायाव दामबाय थागोन बेबो नङा लोगोफोर बेबायदि खालामबा इमेजआ बै लिडारनियाव थाङा पार्टि माने बै आफादनियाव थांगोन आरो स' बेबायदिखौ नुनो मोनदों आरो मानो बेबायदि जादों नोंथांमोना बिजिरनायनि सम जाबाय दे केस स्टाडि खालामनांगोन केस स्टाडि खालामनो गोनां जादों डिजार्टेसन खालामनो गोनां पिएइचडि खालामनो गोनां जादों माने बर' हारिखौ जुदि संगठनफोरखौ बासायना लाखिनो थाखाय जों दिनैनि तारिखआव मा मावनांगोन बेनि थाखाय माखासे केस स्टाडि खालामनांसिगोन खोमा आं बेबायदिसो नांनाय जादों खारन लासै लासै माने ओरैबायदि नुनो मोनो मोनसे गामियावनो प्राय 20-30% बा प्रायनि खुगायावनो नुगोन आरो आजिखालिनि एबसुआ गोदोनि बायदि नंला गोदोनियाबा माबायदिमोन आइ डन्ट नो नाथाय नंला बेबायदि बुंनाय जाबाय आरो माने जोंनि लाइफआवनो जों बेखौ नुबाय आरो दानिफ्राय खै बोसोरमान सिगां बे सोदोबा गैयामोन नोंगो बिपिएफआ 19 बोसोर सासन खालामदों बै समावबो पाब्लिकफोरा एबसुनि एगेन्स्टआव एसेबां बाथ्रा बुङाखैमोन जि दिनखालि प्रमदआ फैदों बै दिनखालिनिफ्राय मा जाखो मिथिया बिटिआर गोरोबथानि उनाव नायनो बानाया बारा जादों आरो नाथाय कारना बहुत नायनो गोनां दे लोगोफोर आं मोनसेल' बाथ्रा बुंगोन जेसेबां नोंथांमोना जि बुङा मानो नाथाय जोंनो बर' थुनलाइ आफाद आरो बेबायदि संगठनफोरखौ नांगोन दाबो जों बेखौ गारनो हानाय जायाखै बिनि अनगायै जों दाबो बर' जातिया थांनानै थानाय नङा बेनिखायनोथ' दिनेश ब्रह्म बिथाङा बुंदों ना 25 लाख बर'फ्रा थैलांजोबनो हागौ जुदि बैबादि संगठनफोरखौ जोङो फोजोबनानै लायो दाउसा मावरिया बायदि जोंखौ होसो होसो बुथारगोन बे बाथ्राखौनो बिथाङा फोरमायनो नागिरदों आरो बिथांनि बे जि भिडिअ बे भिडिअ पुरा भाइरेल जागासिनो दं आरो इउटिउबाव बेखौ नुनो मोनदों नाथाय बिथाङाथ' कारेक्ट बाथ्राखौनो बुंदों स' बिटिआरआव जेहादि बेफोरखौबो जों खोनानो मोनदों सासे नेता बिथांखौ आं नुनो मोनदों सासे नेता शंकर इस्लारि बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों बिटिआरआव जेहादि होननाय सोदोबा बबेखानि बबेबा मोनसे सम्प्रदायखौ बुंनाय बायदि सानो नाथाय बेबायदि नङा बे जेहादि होननाया बहुत टाइपनि जेहादि जानो हागौ जेहादि बुंबा जेनेरेलि मुस्लिमखौ बुजियो जोङो नाथाय बेबायदि कपि पेस्ट बहुत जेहादि थानो हागौ बर'फोरनि एगेन्स्टआव स' बेखौथ' जोङो नायबिजिरथारनांगोन बिटिआरआव जेहादि बे सोदोबा जोबोर गिदिर गोदान इस्यु जानो हागौ जोबोर गिदिर जेंना जानो हागौ बेफोरखौ जों नायबिजिरनांगोन जों जुदि खौसेथि गैयाना बेफोरबायदि खातारनाक मुवाया मा खालामनो हागौ डेस्ट्रय खालामजोबनो हागौ बर' हारिखौ नोंथांमोना नुगासिनो थादों पाकिस्तान आरो आफगानिस्ताननि गेजेराव मा दावहा जाहां मोनसे थासारि माने मैया दाखालिसो मा खालामदों पाकिस्ताना एयार स्ट्राइक खालामदोंमोन ना आफगानिस्ताननि मोनसे जायगायाव तेहरिके तालिबान पाकिस्तान होननाय जि तालिबानफोर दं पाकिस्तानी तालिबान होनना बुङो जायखौ बिसोर आफगानिस्तानाव बिसोरनि सावनि दङ बै आफगानिस्ताननि सावनियाव एटाक खालामदों नाथाय बै एटाक खालामनायाव 50नि खाथि सुबुंनि जिउ जोबदों उन्दै आरो आइजोफोरनि जिउ जोबदों आरो बेनि थाखाय तालिबान सरकारा जे आफगानिस्ताननि तालिबान सरकार बे रागा जोंनानै टेंक टप माखासे बेबायदि गिख्रंथाव हाथियार लानानै बर्डाराव फैदों आरो ओरैबायदि गाज्रि जाबाय पाकिस्तान आरो आफगानिस्तान सिटुएसना आरोबाव मोनसे गोदान दावहा नुबावनो हागोन नोंथांमोना मा दावहा नुखो थांनाय 20 बोसोराव नोंथांमोना बेसेबां दावहा नुखो आइडिया खालाम नोंथांमोना इराकखौ माबायदि एटाक खालामदोंमोन इराकनि उनाव आफगानिस्तानाव माबायदि एटाक खालामदोंमोन नङा होमबा बिनि उनाव नोंथांमोना नुबाय मा आजारबाइजान आर्मेनिया दावहा नुबाय बिनि उनाव नोंथांमोना नुबाय रासिया इउक्रेन नुबाय बिनि उनावनो नोंथांमोना मा नुबाय हामास आरो इजराइल नुबाय आरो बिनि उनावनो मा
हामास इजराइलाथ' हामासाव डिस्ट्रय जाबाय बेनि उनाव इजराइल आरो हेजबुल्ला नुबाय आरो नोंथांमोना मा नुदों सिरियाव मा नुखो नोंथांमोना सिरियाव मा टाक पालात जाबाय आरो सिरियानि माखासे जायगाखौ इजराइला सेनानै लाबाय गलान हाइट्सखौ बारनानै बिसोरो माखासे जाय लामानि थ्रुयै इराननिफ्राय हाथियार थाङोमोन हेजबुल्लाना बै लामाखौ होथेबाय आरो माखासे जायगाखौ सेबाय आरो सिरियाव दा आइएसआ खावसेथिं गुबुन खावसेथिं मा होनो बेखौ कुर्दिस्तानफोरनि गुबुन खावसेथिं बे मा होनो बेखौ HTS बै HTS माने बिग्रायारि ग्रुप बिसोर सेनानै लादों स' सिरिया टटेलि डिस्ट्रय बिनि उनाव नोंथांमोना मा नुनो मोन्दों जर्दानावबो मोनसे थासारिया गाज्रि जाहां नुनो मोन्दों आरो नै पाकिस्तान आरो आफगानिस्तान जाहां थासारि आरो नै बांलादेशआव नोंथांमोना मा नुदों बांलादेशनि जा श्रीलंकायाव नोंथांमोना मा नुदोंमोन नेपाला गेजेराव माने चाइनायाव थांहां खनसे इन्डियाजों जाहां बेबायदि नुगासिनो नोंथांमोना स' मा जायो जुदि बबेबा हादरनि बेसिक जि खुन्थिया बै जुदि थिग थायाना बै हादराबो डिस्ट्रय जानो हायो स' मोनसे हारियालाय मा मुवा बिदिब्ला आरो नोंथांमोना नुगोन बै मिडल इस्ट ओनसोलाव मा नुगोन जे हारिनि जि गिख्रंथाव मोनसे थासारि टटेल माने मिडल इस्टखौनो मा खालामनो हादों डिस्ट्रय खालामनो हादों आरो नोंथांमोना नुनो मोन्दों जेहादि माइन्डेड माखासे मानसिफोरा मा खालामदों इउरपनि माखासे हादरफोराव अशान्ति मोनसे समाव इउरपनि हादरफोरा फ्रान्स इउनाइटेड किंडमफोरा साननानै लायोमोन जों बहुत शान्तियाव दोङो जोंनि इन्डिया बायदियाव ल' एन्ड अर्डार माने नस्थ' जादों बेनिखायनो बेबायदि जादों नाथाय नोंथांमोना नुदों लण्डनाव मा जाबाय थादों इंलेन्डआव मा जाबाय थादों फ्रान्सआव मा जाबाय थादों नोंथांमोना नुनो मोन्दों कानाडायाव मा जाबाय थादों इउनाइटेड स्टेट्स अफ आमेरिका जाय जाबाय बुहुमनि डेम'क्रेसिनि माने गावखौनो राजा होनना सानो बिसिनि हादराव मा जाबाय थादों नोंथांमोना स' अब्ला 25 लाख बर'फ्रा थैलांनो मा गिदिर खोथा बेनिखायनो लोगोफोर जोङो दिनैनि थासारियाव बेफोरबायदि गोख्रों संगठन जाय संगठनखौ सरकाराव खोनासङो बेखौ जों बासायना लाखिनांगोन एनिवे बेवहाय साफा सानै मानसिया गोरोन्थि मावदोंबाबो जों बेखौ फोथांना लाखिनांगोन नोंथांनि प्राइम मिनिस्टारा मोनसे फिसा गोरोन्थि मावदोंना प्राइम मिनिस्टार गेट आउट खालामनांगो बांलादेश आफगानिस्तान इराक सिरिया बेफोराव जाबायदि जायो लेबाननफोराव जाबायदि जायो जे सोरबा गोरोन्थि मावदोंबा बेखौ गेट आउट जेरै सिरियाव माने बियो गोरोन्थि मावदों अत्याचार मावदों बेनिखायनो बेखौ आउट खालामनांगो आरो जायफोरा अत्याचार खालामजादों बिसोरबोथ' गाइखेरजों दुगैनाय नङा स' बेबायदि आरो बाथ्राया मोनसे फिसा गोरोन्थिनि थाखायनो जों जुदि गासैखौबो खोमानो नागिरोबा अब्ला जोंनि हारिया खहा जागोन जों गासैबो थैजोबगोन नङा होमबा लोगोफोर आरो नाय नोंथांमोनखौ मोनसे बाथ्रा माहारि समाजजों लोब्बा थानाय मेल मिटिंआव मानसिया खमायलांगासिनो थादों जोंनि फरायसालियाव बावैसो सिगां मोनसे मिटिं जानानै थांदों तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि एनुवेल कनफारेन्स आरो 37थि ना बेसेबा नाम्बार मोनसे कनफारेन्स जादों तामुलपुर आन्चलिक कमिटि एबसुनि स' मोनसेया जाबाय नैथि एनुवेल कनफारेन्स डिस्ट्रिक्ट हिसाबै आरो आन्चलिक हिसाबै मोनसे बैहाय नोंथांमोना जायफोरा बै जायगानि बे ओनसोलनि नोंथांमोना नुगोन जोंनि फरायसालिनि स्टुडेन्टआनो प्राय 200+ बारा दंखायो 250सो माने साननि समफ्राव नुनो मोन्दों अनलि स्टुडेन्टजोंनो मिटिंफोरा जादों जे जाय मिटिंआव स्टुडेन्टनि मिटिं नङा बैहायबो स्टुडेन्ट आरो हरनि समाव अनलि कालचार नाइट नायनो फैदों मानसिफोरा बिनि सिगां मिटिंआव जेसेबां मानसि जानांगौमोन एसेबां भास्ट बर' एलेखा गुबुन हारियानो गैया बेहाय थेवब्लाबो बेवहाय मानसिया फिल्डआनो बुङाखै जोंनि स्कुलनि फिल्डआ बहुत गिदिर नाथाय बे फिल्डनि अनलि 50%ल' जादों जानांगौमोन बहुत नाथाय 50%ल' स' बेबादि मानो जाखो मा जोंनि मानसिफोरा आथिखालाव मेल मिटिं होनबा नायनो बानाय जाबाय नामा नोंथांमोनखौ आं मोनसे आंनि आइडियानिफ्राय मोनसे बाथ्रा बुंगोन जोंनि बर' हारिया जाय ट्रिक्सजों हारिखौ फोथांनो थाखाय माने खामानि मावदों गुबुन हारिनो बेबायदि ट्रिक्सआ खम दं जोंनि हारिया दिनैसिम मेल मिटिं खालामनो माने मटिभेसन खालामनानै गोसोआव उत्साह दिखांनानै नलेजखौ बारायनानै बे अबस्थायाव फैदों नाथाय दिनैसिमबो जों बेबायदि मेल मिटिंखौ गारद्रायनायनि सम जायाखै लोगोफोर मोनसे सम दिहुननानैबाबो हारिनि स्वार्थआव बेबायदि मिटिंआव थानाया दरकार होननानै आं बुंगोन नोंथांमोना मा सानो कमेन्ट लिरबानो जाबाय स' मोनसे बाथ्रा होनदों पलिटिकेलनि मिटिंआव खिन्थु सबबो खारफाजोबो बबेबा जायगा आमुक फैगोन हिमन्त फैगोन सोरबा फैगोन हाग्रामा फैगोन प्रमद फैगोन होनबा बैहाय जौ मानसिफोरा थांगोन आरो नाथाय मोनगोनबा मा थांनांगो बेहायबो नाथाय जोंनि माहारियारि आफादनि मिटिंफोरावबो थांनांगो बबेखानि सेन्ट्रेल जि मिटिं बैहायथ' बहुत मानसि थाङो न' दाउट खारन बैहाय मिटिंखौ बेसेबां नायनो थाङो बे गोजाननि बाथ्रा खारन बेवहाय बहुत बुस्थु थागोन बेनिखायनो बैफोरखौबो नायनो थाङो जायगाबो नायनो थांबाय बै हिसाबै सेन्ट्रेल मिटिंआव न' दाउट थाङो दाबो नाथाय फिसा फिसौ लकेल एरियानि मिटिंफोरावबो जों एटेन्ड जानो हानांगोन लोगोफोर
आरो बेवहाय दिनेश ब्रह्म बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदोंमोन एबसुआ रावखौबो निमाहा होआ कारन माबा मोनसे जाहोनाव बै आफादफोरखौ डिस्ट्रय खालामनानै बर' हारिखौ जुदि सोरलां होरलां खालामबा बै मानसिफोरखौ निमाहा बोरै होनो लोगोफोर बै मानसिफोराथ' बासायाना जायफोरा बर'नि जोंनि बर' हारिनि हेंथायै बर'नि आफादफोरनि हेंथायै बाथ्रा बुङो बा बर'नि आफादफोरखौ फोजोबस्रांनो नागिरो एबसुखौ फोजोबस्रांनो नागिरो बिसोरनि हेंथायै बुंदों आरो बिथाङा बे जाबाय बिथांनि बाथ्रा बिथां बुंबाय थाला दिनै नोंथांमोना मा धरननि कमेन्ट्स लिरगोन आइ डन्ट नो आं नोंथांमोनखौ लास्टआव बुंगोन बर' माहारिया दाबो संगठनफोरखौ फोजोबनायनि सम जायाखै लोगोफोर जोंनो संगठना मास्ट बि जों एसेबां गेरेमसा नङा जे जों दाबो बेफोरखौ नागारनानै सोलिनो हागोन जाय संगठना गोबां खैफोदनि समाव गासैबो जेंनानि समाव गसंनानै दङ जों बेखौ दिनैसिम नागारनो हानाय जायाखै फिसा फिसौ गोरोन्थिनि थाखाय नोंथांमोना जेरै मेरै बुंनानै जुदि बेखौ नस्थ' खालामनानै लायोबा रावबो मानसियानो जुदि बैहाय जुदि खामानि मावनो थाङाबा सोर बासायगोन नोंथांमोना गोदानै जोनोम जानाय आफादखौ सानदों बिसोर मावगोन गोदानै जोनोम जानाय आफादा मानसिफोरनि गोसोखौ जै खालामनोनो बिनो बहुत बोसोर नांगोन मानसिनि गोसो जै खालामनो थाखाय बहुत माने सम नांगोन नोंथांमोना एसेबां पुराना आफादखौनो जुदि नेवसिदोंबा गोदान आफादखौ नेवसिनो खै मिनिट नांगोन नोंथांमोननो गोदान आफादा मोजां खामानि मावगोन नाथाय नोंथांमोनानो मावनो हानाय नङा जायफोरा बेबायदि आरोबाव आं मोनसे बाथ्रा बुंगोन लिडारशिप जोंनि बेफोरबादि संगठनफोरखौ बिनि अनगायैबो दंबायो बहुत मोजां संगठन बर' बै संगठनफोरखौ मोनसे कारनावबो फोजोबनो नाङा बर'फोरा जे जाबायदि सानैसो मानसिनि मथेबाथ' बेफोरखौ नांला बन्द' खालामनांसिगोन ओरै आरो नाथाय आं बुंगोन बै लिडारशिप नोंथांनि समाजाव साइन्टिस्ट उजिनो हागोन नोंथांनि समाजाव गेदेर मानसि उजिनो हागोन गोरों इन्टेलेक्सुयेल उजिनो हागोन नाथाय बै इन्टेलेक्सुयेला उजिनो थाखाय बिनोथ' प्रटेक्शननि गोनांथि जागोन ना स' इन्टेलेक्सुयेला हारसिंनो उजिया लोगोफोर हारसिं जोनोम जानाय मुवा नङा बेहाय माबा मोनसेथ' नांगोन सोरनिबा मददथ' नांगोन माबा मोनसे माने गसंथेनाय बिनि थाखाय स्कप मोननाय बेखौथ' नांगोन जुदि बेबायदि होबथाग्रायानो गैयाबा बुंथेग्रायानो जुदि गैयाबा नोंथाङा सानदों नामा जोंनि खाथि खाला थानाय जोंखौ जाय दिनैसिम गादबना दोनदों बे एसेबां माने भगवान बायदि अनफावरि ना नोंथांखौ एसेबां स्कप होगोन निश्चय चान्स मोनबा डेन्स मारिगोन गाफ्लेलांगोन लोगोफोर स' जोंनियाव इन्टेलेक्सुयेल आरो लिडारशिप उजिनायनि थाखायबो जोंनो संगठनखौ नांगौ दिनैसिम बर'नि जेसेबां संगठन दङ बेफोरनि मादाव बयनिख्रुइ साक्सेसफुलि लिडारशिप इन्टेलेक्सुयेल क्रिएट खालामनायाव मदद खालामबोदों होनबा नैबे आफादफोरा लोगोफोर बेनिखायनो जोंनो लिडारशिपआनो जा इन्टेलेक्सुयेलानो जा जियानो जा बा बहुत मटिभेसन होनो हानाय बहुत मानसिफोरनि गोसोआव एनार्जि सोनो हानाय बहुत मानसिफोरजों फोथायजानाय मानिजानाय बेबायदि मानसिया जोनोम जाबोदों बेनिफ्राय आरो दासिमबो जोनोम जाबाय थादों बेनिखायनो लोगोफोर बेबायदि संगठनखौ जोङो बुथारनो हाया लोगोफोर आंनिफ्राय रिक्वेस्टआ बेल'सो बाखि जेसेबां पलिटिकेल लेक्सार होयो बेखौ नोंथांमोना प्रटेक्ट खालामनाया बा बिनि हेंथायै बुंनाया जाबाय नोंथांमोननि आखायाव हमना ला दिनेश ब्रह्म बिथाङा बबेबा पलिटिकेल डायलग होदो बे पलिटिकेल डायलगखौ नोंथांमोना प्रटेक्ट हो बिनि हेंथायै बिनि बाथ्राखौ गाख्लायनो थाखाय गुबुन पलिटिकेल एटाक खालाम नोंथांमोना प्रमद बर'आ माबा मोनसे बुंदो दिपेन बर'आ माबा मोनसे पलिटिकेल डायलग होनदो बेखौ प्रटेक्ट खालामनो थाखाय गुबुन रोखोमनि बाथ्रा बुं नाथाय ओरैबायदि बाथ्रा दा बुं जायनि थाखाय बेफोर डेस्ट्रय जायो लोगोफोर बे जाबाय आंनिफ्राय आंनि गोसो सिंनि आइडियाखौ बुंदो आरो स' बिदिब्ला नोंथांमोना बुजिबाय भिडिअआ गोलाव जाबाय गोलाव जायोबाबो नोंथांमोना बुंबाय दिनैनि बे भिडिअआ टटेलि माने डिफरेन्ट स्टाइलनि आरो बुहुमाव दावहाया ओरैनो फैया लोगोफोर बुहुमाव जोबस्रांनायाबो ओरैनो फैया बुहुमाव जोबस्रांनाया फैयो जोंनि गोरोन्थिनि थाखायबो आखाइ फारनैजोंसो आखाइ खबनाय लोगोफोर हमना ला औरंजेबा मोनसे समाव मा इन्डियानि हिन्दु माने सनातन धोरोमारिफोरखौ इस्लाम धोरोमारि खालामनो नाजादोंमोन मा औरंजेबा हारसिंनो हादोंमोन बेबायदि नेभार जोंनि हिन्दुफोरनि गेजेरनिफ्रायनो माखासे घुस जाग्रा धोरोम गुरुफोरा माखासे लिडारफोराबो मा खालामदोंमोन बेजों आखाइ फादोंमोन जायनि जाउनावसो बे पसिबल जादोंमोन नोंथांमोना सानना नाय उत्तर प्रदेशनि साम्बाल होननाय जायगायाव मा ओंखारदों मुस्लिम बस्तिनिफ्राय मा ओंखारदों हा सिंनिफ्राय जावखांनानै मा ओंखारदों नोंथांमोना नुदों बेवहाय दङ मन्दिरनि गासैबो मुर्ति सुर्ति गासैबो मोनजोबदों बेयो मा प्रमान लोगोफोर बेनो जाबाय आसलि प्रुफा मोनसे समाव हिन्दुनि मन्दिरफोरखौ सेफायनानै बेहाय मस्जिद बानायनाय जादोंमोन गुबुन मुवा बानायनाय जादोंमोन दिनै इन्डियायाव जेसेबां बेबायदि इस्लामनि बेबायदि माखासे मुवा बेसाद दङ बैफोर गासैबो बिबादित वाइ मानो बेबायदि जादों
खारन मोनसे समाव गादबदोंमोन आरो बै गादबनानैबो मा बेखौ खोमोरजोबनाया जेरै दैमाया थैलाङो रेस गारलाङो थिग बेनो जादों लोगोफोर जोंनि इन्डियायाव दा सम्बलनि जाथायाबो बेनो हा सिंनिफ्राय मन्दिर ओंखारनानै मुस्लिम गामिनि गेजेराव मन्दिर मुर्ति मुसुखा आसरित गोबां सानदों मुस्लिमफोराबो मुसुखा फुजियो नामा बेबायदि सानदों खोमा नोंथांमोना नाथाय मुस्लिमफोरा मुसुखा फुजिया लोगोफोर स' मुसुखाया जाबाय सनातन धोरोमनि मोनसे पार्ट बेबायदिनो नोंथांमोना राम मन्दिरनि बाथ्राखौ मिथिबाय बेबायदिनो गुबुन गुबुन जायगायाव गुजरात उत्तर प्रदेश गुबुन गुबुन स्टेटआव बेबायदि नोंथांमोना नुगोन माखासे बेबायदि जायगा स' बिदिब्ला नोंथांमोना आं बहुत बाथ्रा बुंबाय नोंथांमोना बे भिडिअखौ गोलाव मोनदोंबाबो खोनासं हानायखिनि खोनासं आरो कमेन्ट्स लिरनो दाबाव आरो नोंथांमोना बहुत रायगोन नोंथांमोना मा बुंगोन नोंथाङा इउपिपिएलनिसो नोंथाङा एबसुनि खि सोलाग्रा ना बायदिसिना बेबायदि बुंगोन आरो नाथाय बेबायदि नङा आं बिनिबो मानसि नङा बिनिबो मानसि नङा ना इउपिपिएलनि ना बिपिएफनि लोगोफोर नोंथांमोना गोरोन्थि सानो आरो खारन संगठनखौ सनमान होनाया साफ्रोम बर' सुबुंनि बिबान जों बेखौ फोजोबनो नागिरनायनिफ्राय जों गोजानाव थानाया मोजां जों बहुत बाथ्रा बुंबाय बुङै निस्सय जों बुजिनांगोन नङा होमबा बियो पलिटिक्स गेलेदो मायबा गेलेदो नोंथाङा जुदि पलिटिकेल पार्सनबासो नोंथाङा पलिटिकेलनि बाथ्राखौ दाननो नाजा नोंथाङा जुदि जों बायदि साधारन मानसि बाना संगठननि एगेन्स्टआव माब्लाबाबो नोंथाङा खामानि दामाव बाथ्रा दा बुं नोंथाङा ना पलिटिक्सआव दोङो ना संगठनाव दोङो नोंथाङा मा होमबा